खुलुमबाय। दिनैनि रादाबखौ फरायगोन आं सोदोमसा बसुमतारी। गवालपारानि सालबारि गामियाव हाग्रानि मैदेर गाग्लोबनायाव 7 सुबुंनि जिउ खहा आरो गंजिसो न'फोरखौ थेर-बेथेर खालामदों होनना खौरां बिजोंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिया साननैनि थाखाय जापान हादोराव दावबायहैदों। भारतनि राजथावनि दिल्लीयाव गोबां बार अखा हानायनि जाउनाव माखासे न'फोरा थेर-बेथेर। मख'नो गोनांदि सोनाब दिल्लीयाव बे जाथाया दिनै फुंनि 5 रिंगासोआव जादों होननानै खौरां बिजोंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। अल आसाम सान्थालि एस'सिएशनआ दिनै बाक्सा जिल्ला सालबारि महकुमानि मावख' मोखाङाव दुलु साहा बागाननि जाथायखौ लानानै 2 घन्टानि हाबाफारिजों आसाम सोरखारनि हेंथायै सोमावसारदों। 6 दाननि गेजेराव बिपिएफ दोलोआ सरकार दाफिनगोना रोखा हाग्रामा महिलारी। सा 12निबो बांसिन एमसिएलएफ्रा बिपिएफ दोलोआव फैनो नागिरदों। मित्रजोत जथाय दोलोनि गेजेराव गावस्रा-गावस्रि जादों। बे एमसिएलएफोरखौ जों बिपिएफ दोलोआ बासिख्ल'-बासिख्ल'सो लागोन। बे बाथ्राखौ बुंदों बिपिएफ दोलोनि गाहाय दैदेनगिरि हाग्रामा महिलारी बिथाङा। आसाम नाङै दैबानायाव खहा जानांनाय हा-हु खुरखावनायनि जाउनाव आसामनि रेलवे फोनांजाब राहाया खहा जानांनायखौ मिरु सरकारा 189 कौटि रां हरनानै लुखांफिननो थाखाय गनायथि होबाय। 8 जुनाव जानो गोनां 22 नं कक्लाबारि उफ्रा बिसायख'थिनि थाखाय इउपिपिएल दोलोनिफ्राय मन्टु बर' आरो बिपिएफ दोलोनिफ्राय शंकर बसुमतारीया नमिनेसनखौ गथायबाय। लखिमपुर बिधान सभानि एमएलए श्री मानब डेकाया गावनि 1 दाननि बेथनखौ चिफ मिनिस्टार रिलिफ फान्डनि मुङाव जनता भवनाव आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हेमन्त बिश्व शर्मानि आखायाव दान होयो। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।